UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 राजु नार्जारी जिंदाबाद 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 राजु नार्जारी जिंदाबाद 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 माधव चंद्र सेठी जिंदाबाद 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 जय UPPL जय UPPL जय 30 मे शुक्रबार अदेबानि मैया मोनाबिलि समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि नुजाथिनायाव चिरां जिल्ला एबसु आरो जिथि दुवार दखरा एबसुनि बारग' दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा UPPL हानजायाव हाबबाय। एबसुनि बारग' दैदेनगिरि बिथांमोना UPPL हानजायाव हाबनाय बे हाबाफारियाव मिरु UPPL नि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, MLA लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा फारियै नीलुत स्वर्गियारि, दावबायसा बर', माधव चंद्र सेत्री, मिरु लाइमोन UPPL नि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो UPPL हानजानि गुबुन गुबुन गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। UPPL आव हाबनाय एबसुनि बिबानगिरिफोरा फारियै चिरां जिल्ला एबसुनि बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि लापेन ब्रह्म, बारग' लेङाइ बुंथिगिरि राजेन्द्र ब्रह्म आरो बारग' लोगो हारिमु नेहाथारि निजोम बसुमतारी। बेबादिनो जिथि दुवार दखरा एबसुनि बारग' आफादगिरि बिसेश्वर बसुमतारी, बारग' बोसोनगिरि निपुल खाख्लारि आरो बारग' रांगिरि दीपक मुसाहारिया UPPL हानजायाव हाबो। खामानि मावनायनि उनाव दिनैहाय UPPL राजखान्थिया हाबबाय। हाबनायनि गुबै उद्देश्य होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोबाय। दा ज' थानानै खामानि मावबोबाय। दिनै गोबाव समनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लाबाय। बिदाय लाखांनायनि उनाव दिनैहाय जोङो जिहेथु ज' खामानि मावो हिसाबै जोङो हारसिं मोनबाय आरो फारसेथिं दिनैहाय 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमोद बर' बिथाङा बिटिआरनि CM जाबाय आरो CM जानायनि उनाव बे ओनसोलाव सान्थि बेखौ गायसननो हाबाय आरो दिनै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदों। बे खामानि मावनाय आरो दिनैहाय UPPLनि जि आदर्श बेखौ नुनानै जोंबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा हिसाबै दिनैहाय UPPLआबो गोबां हारि माहारिखौ लानानै बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाय हिसाबै जोंबो खिनसेट माबा मोनसे मावनानै होनो हायो नामा बे पार्टिजों थाफानानै। दा बे बैफोर उद्देश्यखौ लानानैनो दिनैहाय जोंबो UPPLआव जगदान होनाय जाबाय। हाबनायनि गुबै उद्देश्य होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोबाय। दा ज' थानानै खामानि मावबोबाय। दिनै गोबाव समनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लाबाय। बिदाय लाखांनायनि उनाव दिनैहाय जोङो जिहेथु ज' खामानि मावो हिसाबै जोङो हारसिं मोनबाय आरो फारसेथिं दिनैहाय 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमोद बर' बिथाङा बिटिआरनि CM जाबाय आरो CM जानायनि उनाव बे ओनसोलाव सान्थि बेखौ गायसननो हाबाय आरो दिनै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदों। बे खामानि मावनाय आरो दिनैहाय UPPLनि जि आदर्श बेखौ नुनानै जोंबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा हिसाबै दिनैहाय UPPLआबो गोबां हारि माहारिखौ लानानै बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाय हिसाबै जोंबो खिनसेट माबा मोनसे मावनानै होनो हायो नामा बे पार्टिजों थाफानानै। दा बे बैफोर उद्देश्यखौ लानानैनो दिनैहाय जोंबो UPPLआव जगदान होनाय जाबाय।
네. 그죠 치나요? 하하하. 야. Pakka. 아.